नै हाग्रानि दै बोहैबोलायबाय नै अखा हानानै बे बोहैनायसैलाय दैलांसे मा जानांगौलै बिदि उन्दुनानै बोरै लांनो हानांगौ मोसौआ खारा होसोनासो मोनफिनबाय सिखात सिखात नों बिदि उनजों बिदि हमनानै बोबथानो हागोन नों उनजों बोबा सिगांमाजोंबो सिखारबावला हाग्रानि मोसौ बोबथा जा खारबाय हाग्रायाव थाग्रा मोसौआ खोलाहा मोखां जानो रोङा लोगोफोर साहाल' हाग्राजोंल' खारखायोल'लै बोरै सहैगोनथाय नै खारदावलायबाय सेन्देल खबसेयालाय दैयाव थांबाय है सेन्देल जरासेयालाय माब्रा बायना हरगोनलै बहा थांखो